जितु बेयाव बर' मिडियाम गैयाबो जानो हागौ बिनानावा गामिया बेनिखा गोबां डिफारेन्स नुदों नायनायावबो जों खोल-खोलनो ओरैनो रायजो जानायफ्राव माबाफोर उसुबिदा दं नामा खुलुमबाय आंनि अरुण ब्रह्म इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायबाय बे समाव आं दिनै गोदानै भिडिअ लानानै फैदों बे भिडिअआनो जाहैबाय गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय जों मेघालय जितु बर्डारनि सेराव जोङो मेघालय बर्डारनि सेराव दा नोंथांमोना नुहुरदों जानो हागौ बै हाजोआ बे हाजोआनो जाबाय मेघालय पाहार मेघालय हाजो दा नैबे एक्जेक्ट जायगाखौ मा होनोमोनलाय फंबाय राङाथारि आरो जान्जिफारा जाहैबाय आरो राङाथारि आरो जान्जिफारानि गेजेराव थानानै आं नोंथांमोननो नैबे भिडिअखौ बानायनाय जादों आरो दा नोंथांमोना नायलांबाय था जों मेघालयआव थांनानै मेघालयफोरनि बर'फोरजों माखासे खोथा सावरायगोन आरो मेघालयनि थासारिखौ नोंथांमोना दिन्थिलांनो नाजागोन दा आङो मोनफैबाय जे जायगायाव आं फैनो सेस्था खालामदोंमोन बे जायगायाव दा मोनफैबाय दा बिथांनि न'खराव हाबफैनो थिनदोंमोन अबिराम बर' आदाया दा बिथांमोननि न'खराव आं मोनफैबाय थारैनो बे आदामोननि न'खराव बे जाबाय मेघालयनि बर' न'खर बे मेघालयनि बर' न'खर थारैनो बे न'खरनि गार्जेनजों आं माखासे बाथ्रा सावरायगोन जितु मेघालयनि बर'फोरखौ जोङो खोनायोल' नाथाय मेघालयनि बर'फोरा माबायदि रायजो जानानै दं आरो बे मेघालयनि बर'नि थासारिफ्रा माब्रै जोङो मिथिनायावथ' गुबुन रायजो होननांगोन बेखौ जोङो गुबुन स्टेट बे गुबुन स्टेटआव थानानै बिथांमोना रायजो जानायाव हयथ' माबा मोनसे सुबिदा उसुबिदाया इफाले जानो हागौ थारैनो बेखौनो जों सावरायनो होननानै दिनै बेयाव फैनाय जादों थारैनो आरो खुलुमबाय न'नि मालिक होननानै जोंनो अबिराम आदा बर'आ फोरमायहरदों आरो अबिराम आदानि बिगुमै होननानै आंनो फोरमायनायलाय आदाखौ आंनि बे अरुण ब्रह्म इउटुब चेनेलाव गिबियाव बरायग्रोनाय जाबाय ओरैनो जायगाखौ मा होनो बियो जोंनिया दा बर'दलंगा टिकिरखोला ओनसोल आरो टिकिरखोला ओनसोल ओमफ्राय मा नाम आदाना आंना दा बासुदेब बसुमतारी आरो मा मावोमोन आं आर्मि मावोमोन आर्मिमोन दा रिटायार जाबाय ओरैनो बे नोंथांमोननिफ्राय बर्डार बेसेबां गोजान जितु जोंना 1 किल'मिटारल'सो जायो 1 किल'मिटार भितराव हाबबाय आरो मेघालयनि 1 किल'मिटार सिङाव नोंसोर दङ बेबायदिनो बारा गोजान नङा ओमफ्राय बेखौ बारोबा मा मोनगोन आसाम मा जायगा मा जिल्ला गोलैगोन बियो गवालपारा डिस्ट्रिक्ट गवालपारा डिस्ट्रिक्ट आरो ना ओरैनो गवालपाराजोंनो डाइरेक्ट टाच आरो नोंसिना डाइरेक्ट टाच दा बिनि सायावनो गोबां खोथा सावरायगोन दा दसे समनि उनाव जों दसे बिर'दि माने दसे रेस्ट लानि माखासे खोथाखौ जों डिसकास खालामखांनायनि उनाव थख' बानायनानै जाहाथे सुंद' भिडिअनि गेजेराव नोंथांमोननो मिथिहोनो हायो गोजोन्थों जिहेथु मेघालयनि बिनानाव मोना माने मानसिफोरखौ जिरायहोग्रोयो आरो लोगोसे दैखौ गिबियाव होयो आरो बर'नि नेमखान्थि बायदि बिनानाव थिग আছে मा नाम सुसमि मा लिरो सुसमि मुसाहारि बेसे थाखोआव फरायनाय क्लास 10 बर' मिडियाम इंलिस मिडियाम जितु बेयाव बर' मिडियाम गैयाबो जानो हागौ थिग बेखौ इंलिस मिडियामाव फरायनाय बिनानावा गामिया बेनोखा आरो सावरायबावगोन दे दै होफैदों बिनानावा गोजोननाय थाबाय मेघालयनि दैखौ लोंनायदों माथो गोथाव गोदैथार माथो जोंनिख्रुइ एसे आलादा हाजो नालाय दिफारेन्स गोबां दिफारेन्स नुदों नायनायावबो जोंखोल-खोलनो बिराद गोजों माने जोंखोल बिराद गोजों पियर जाय जोङो मिनारेल बे बथलनि दै बेनिख्रुइबो क्लिन माने गोजोंसिन आं नुदों हिरा बायदि नुदों आरो हिरानिजों थारैनो मेघालयनि बर'नि रायजो राजाफोरनि गोसोफ्राबो दै बायदि गोजों जागोन आसा खालामदों आरो गाननाय जोमनाय समायना बिबार बागानबो नुगोन आरो गोबां नुगोन बेखौ आं आसा खालामदों दा ज' लोगो हमलायना सावरायनो नाजागोन बे समाव आङो जिहेतु दहायनो आं फोरमायखादोंमोन आवगोलनि भिडिअआव जिहेतु आं मेघालयआव बर'फ्रा माबायदि रायजो जानानै दं बेबायदिनो दहाय मोनसे गामियाव हाबनानै आं सावरायबाय दा मोनसे गामियाव फैलायबाय बे खान्थालबारि जितु बर'नि मुङैनो दोनजानाय खान्थालबारि बे बर' गामि मेघालयनि सिङाव थानाय आरो बेयाव टिक्रिकिल्ला पुलिस स्टेसन ना टिक्रिकिल्ला पुलिस स्टेसन माने सेन्टारनि खाथियावनो आरो सोरगिदिं थासारिखौ दिन्थिग्रोनो आं खावलायबाय केमेरा पार्सन फंबायखौ ओरैनो बर'फ्रा बेबायदिनो सोरगिदिं फारफ्रोमबो दिगजों जितु न'फोरखौ लुनानै गोदोनिफ्राय रायजो जानायखौ जों नुबोदों खिन्थु दाबो बे मेघालयआव बेबायदि गोदोनि थासारिजोंनो गोरोबनानै न' लुनायखौ आं नुनो मोनदों ओरैनो सारखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायबाय अरुण ब्रह्म चेनेलाव बरायग्रोबाय गिबियावनो आं सारनि नामखौ खोन्थानो थाखाय खावलायबाय आंनि मुङा जादों धर्मेन्द्र बर' ओरैनो माबाफोर मावो ओरैनो आं मास्टार मावो फोरोंगिरि ओरैनो मा स्कुलाव
एलपि स्कुलाव गुदि फरायसालि दा- एलपि दा एसामिस मिडियाम अ, एसामिस मिडियाम दा बर्थमान आङो हेड पस्टआव दङ हेड पस्टआव दं आरो बे स्कुलनि मुङा मा स्कुल अदालगुरि गभ एलपि स्कुल अदालगुरि गभ एलपि स्कुल अ, अदालगुरि माने सोरखारि सोलोंथाइ गुदि फरायसालि गोजोननाय थाबाय उम। ओमफ्राय ओरैनो न'नि थासारिखौसो आं मिथिनो होननानै सानबाय अ आरो माखासे बाथ्रा बे खान्थालगुरियाव बेसेसो न'खर दं जोंना बेयाव 115 हाउस हल्ड दं 115 माने 115 न'खर बर' बेयाव दं आरो दङ रायजोफ्रा मिथिबाय मेघालयआव 115 न'खर बर' बर' नैबे खान्थालबारि गामियावनो दङ गामियाव बेबायदिनो गोबां गामि दङ जोङो मोनफा मोनफा नोंथांमोननो मिथिलांगोन गथायै मिथिगोन दा नैबे न'खौ समायना नुनायलाय एसे रायजोफोरनो आं देखायनो नागिरदों आसामनि रायजोफोरनो जिहेतु मेघालयआव बर'फ्रा माबायदि समायना न' थासारिजों माने समायना थासारिजों बुंफबना रायजो जानाय गोजोनै रायजो जानाय थारैनो ओरैनो हिन्दुआनो ना धोरोमा हिन्दुआनो ओरैनो माखौ सिबियो जों बाथौखौ बाथौ धोरोम सिबियारि गोजोननाय थाबाय बैखौ मा न' होनो बेखौ न'मा न' बे न'मा न' नैबे माबाया बबेथिं गोलैदों बेयो सानजा सोनाब साहा खोला साहाया गोलैदों साहा नैबे बेयो सोनाबाव गोलैदों सोनाब मा न' बे ओंखाम संग्रा न' ओंखाम संग्रा न' ओंखाम संग्रा न' नोरै बे बाख्रि बाख्रि माइ बाख्रि बे माथिं गोलैदों बेयो सानजाहा ओरैनो जिहेतु मेघालयआव रायजो जानाय हिसाबै जोंनि बाहेरावफ्रावथ' थाङो मालाबा थाङो ओरैनो बाहेरफ्राव थाङोब्ला ओरैनो नोंसिनि रायजो जानाय आरो जोंनि बाहेरनि बर'फोरनि रायजो जानाय माबायदि मोनो आंथ' नुनो मोनो जे डिस्ट्रिक्टनि बर' जाथों गासैबो बर'जों गोरोबनाय माने रायजो जानाया बे एखेयानो जानाय लोंनाय जे खेथि मावनाय गाननाय जोमनाय गासिबो बे आं एखेखौनो नुयो बर' हारिखौ बर' हारिनि महरखौ आं बेलेग मोजाङै मिथिखायो माने एखे दं आरो नोंसोरबो बेयाव जेरै जोंबो एखे नुयो ओरैनो न'नि बंस'फोर बहा दं जोंनि आसामफ्राव आंनिया खुरमा बाय बाहागि खुरमा कार्बि आंलंआव दङ कार्बि आंलंआव दं औ आरो जेसे नोंहा फुख्रिफोरावबो दङ कार्बि आंलं फुख्रिपारा बै कार्बि आंलंआ माने गोजानाव थांबायना बियो औ फुख्रिपारायाव बे नैबे गवालपारा नोंसोर गारना फैबाय गारना फैबाय औ आरो दङ खाथि खाला दंजोबो खाथि खाला ओरैनो माबाया मा होनो बेयावनो आबै आबौआनो दंखायोमोन बेयावनो दङ बेयावनो दंखायो बेयावनो जन्म बेयावनो थैनाय दा नोंबो बेयावनो थानाय औ थिगानो मेघालयआव बेबायदिनो जोङो थागिबि बर'फोर दंखायो आरो बेयाव ओरैनो रायजो जानायफ्राव माबाफोर उसुबिदा दं नामा जेनेबा बेलेगयाव नोंनि साखाथियाव मा जाथिया बांसिन जोंनि बे गामिनि साखाथि बाखाथिथ' नुनो मोनो दासिमहालागै दङ राभा दङ आरो हाजं दङ बरमनबो दङ आरो गार'फोरबो कयेकघर दं बिसोरबो थागिबिखा बिसोरबो थागिबिखा गोजोननाय थाबाय बे समाव जिहेथु जोङो जाय खान्थालगुरि होनदों दहाय खान्थालबारिसोनो जायगानि नामा खान्थालबारि होनबा बुरजा बारि आरो खान्थालनि बारि बुरजा बारि खिन्थु खान्थालगुरि होनबा खान्थाल बिफांनि गुरि बेबायदि जादों बेनिखायनो जेबो नङा नोंथांमोना बुजिना लागोन आरो बे समाव आरो गोबां खोथा सावरायबावगोन जोङो गुबुन जायगायाव गोजोन्थों